बीबी मिश्रा होशियार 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 आसाम सरकार होशियार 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 ट्राइबल बिरोधी होशियार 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 ट्राइबल बिरोधी हाय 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 आसाम सरकार हाय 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 ट्राइबल मारी खुशी जा ट्राइबल मारी खुशी जा बीबी बराबर खुशी जा बीबी बराबर खुशी जा Sisi doa long live Ulama boro zabat long live Absol long live Saya jadi orang isi kurang bondo horok Saya jadi orang isi kurang bondo horok Zoli say Absol long live Absol long live Bumni barabar kau sisa Sisi doa long live Absol long live It is a woman high Kami dah bersurma high Kami dah bersurma high Bisa jadi mari high And the tribal go back गुबुन-गुबुन फरायसालिमाफोराव इउनिभारसिटियाव सोमावसारनाय बायदि नोंथांमोनाबो दिनै रुनिखाता फरायसालिमानि स्टुडेन्टसफोर जानानै दिनै 6 जनगोष्ठीनो एसटि होनायनि हेंथायै सोमावसारदों मा फोरमायनो लुबैयो गिबियावनो जोंनि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आरो रादाब नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय जोंनि नैबे रुनिखाता फरायसालिमायाव दिनै बे खुदिसारनाय हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखिया जादों जों मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय जे सरसा सोलिगासिनो दं जों बेखौ मालाबाबो गनायनो हाया जों थाखानाय ट्राइबेल हारिया बेखौ जों सहायनो हाया मानो होननानै बुङोब्ला जों थाखानाय ट्राइबेल माहारिनिफ्राय बै 6 जनगोष्ठीनि जाय बिथांमोनहा दिनै जाय हारिया एसटि दाबिगासिनो दं बै बिथांमोना जोंनिफ्राय एडभान्सखा बिथांमोना जौगाखानाय आरो बिथांमोननि क्राइटेरियानो दिनै एसटि जानो मिलायखाया बिथांमोना दिनै जोंजों एसटि फारिलायाव थाफानो थाखाय समायखाया बिथांमोनखौ एसटि होयोब्ला जों थाखानाय एसटिफोरा हयथ' डिस्ट्रय जानायनि लामायाव थांगोन जोबस्रांगोन जों एसटिया जों थाखानाय एसटि माहारिया बेनिखायनो जों बेखौ गनायनो हाया आरो आसाम सरकार भारत सरकार जोंनि बिटिसि सरकारनिसिम आं खावलायनो सानो जाय बिथांमोना दिनै सरकार जानानै एसटि होनायाव मदद होगासिनो दं जाय बर'फ्रा लिडार जानानै दिनै एसटिब्लाबो दिनै एसटि होनायाव मदद होगासिनो दं बिथांमोना सांग्रां जानाया मोजां जाहाथे बिथांमोना बुजिखायो जे जोंनि एसटि रिजार्भेशननि थाखायसो दिनै बिथांमोना सोरबा चिफ सोरबा एमसिएलए सोरबा इएम जानो हादों नाथाय जुदि बै मोनद' हारिया जुदि एसटि फारिलायाव आरो फैबावोब्ला बिथांमोना सोरबा इएम सोरबा एमसिएलए सोरबा सिएम जानो हानाय बे थासारिया मालाबाबो थानाय नङा बेनिखायनो जों खावलायगोन जोंनि साफ्रोमबो बर' लिडारफोर जाय राजखान्थियाव दङ बिथांमोना राजखान्थिनिफ्राय ओंखारनानै जोंजों नैबे धरना हाबाफारि बा जों सोमावसारनाय जे ट्राइबेल माहारिनि हेंथायै जे बिथांमोननि थांखि लानाय बै थांखिखौ होबथानायाव जोंखौ मदद होनांगौ बिथांमोनहाबो जाय दिनै एमपि जाय दिनै मन्थ्रि जानानै दं बिथांमोनहा जोंजों ओंखारबोनानै मोनद' हारिनि एसटि होनायनि हेंथायै बाथ्रा बुंफैनांगौ जों बेखौ खावलायो जुदि बायसान्स एसटिखौ गमामायैनो होमारोब्ला नोंथांमोना स्टुडेन्टफोर हिसाबै माबायदि रल लागोन जुदि जोंनि दाबिनायखौबो खोनासङालासिनो बा आसाम सरकार आरो जोंनि बिटिसि सरकाराथ' इनिसियेटिभ हरखाबाय आसाम सरकार भारत सरकारा जुदि एसटि होमारोब्ला जोंनि बे सोमावसारनाया आरो मालाबाबो जोबनाय नङा जों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारगोन आरो बे सोमावसारनाया बड'लेण्ड दाबिसिमबो सहैनो हागौ आरो बेयो जोंनिनो थांखि नङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि मोनफ्रोमबो ट्राइबेल माहारिफोरनि मोनफ्रोमबो आफादफोरानो दिनै थांखि लाबाय जे जुदि 6 जनगोष्ठीनि एसटि होमारोब्ला आरो दुंहाव थासारिया जासिगोन आरो जों जिरायनानै थानाय नङा मालाबाबो आरो जों मालाबाबो एसटि जानो होआ बेखौ जों बुंबाय आरो जाय बिथांमोना दिनै थांखि लादों बे थांखिखौ बोखांना लाफिननांगौ आसाम सरकारा बेखिनिखौनो जों आसाम सरकारनिसिम खावलायबाय आरो साफ्रोम ट्राइबेल माहारिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों दिनै जोंनि अलखद सम बेयाव राजखान्थिनि बाथ्रा लानानै गावसा गावसि जालाजासे जाहाथे ट्राइबेल माहारि हिसाबै मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै गसंथायो जोंखौ मदद होयो बा एबसुखौ मदद होयो बा ट्राइबेल संघखौ सिसिटुवाखौ मदद होयो बेखौ आं खावलायबाय गोजोन्थों